दिनै जोङो उदालगुरि समस्ति हिसाबै जोङो मोनसे आइजोफोरनि रेलि लादोंमोन। बेवहाय जोङो 400सो माने आइजोफोर जोङो मोननो हादों। मानो होनब्ला जोंहा साननैल'सै इलेक्सना। माने जोङो माने मा होनना बुंगोन माने जोङो दा माने जोङो रेडि जाखाबाय आरो 9 तारिखनिखौ बेनो आरो बिथां जोंहा दिपेन बर' साराथ' देरहाथारगोन बेखौ जोङो मिथिखायो आरो जों नुनो मोनदों बे साननैसो माने गोबां जोंनि बियाबाव एबा जोंनि समस्तियावहाय माने हिंसायारि जाथायफोर जाबाय थादों। बे हिंसायारि जाथायखौ नुनानै इउपिपिएलनि आइजोफ्रा गिगोन नामा भट होनो? इउपिपिएलनिफ्रायथ' बेबायदि गिया, खिन्थु जाथाय बेफोरबायदि जाथायखौथ' बिपिएफ हानजानिफ्रायसो खालामबाय थादों। साननैसो सिगाङाव जोंहा गारि बुख्रुबनायफोर जों नुनो मोन्दों। मैया जोंहा सान्तिपुर प्राइमारियावहाय जोंनि बारग' आफादगिरि प्रलिप बाग्लारिखौ बिथांखौ बुदों। खिन्थु बेफोरबायदिखौ जों मोजां मोनाखै। बेफोरबायदि खालामब्लाथ' जेनेबा बिपिएफ हानजानि बिथां रिहन दैमारिया भट मोननानै जिखिलांगोन बेथ' नङा। जोंथ' आइजो हिसाबै जों लुबैयो आरो जे जोङो बेफोरबायदि माने दाङाबाजि दा जालायथों जों बेखौ लुबैयो दे। मानो होनबा जोंहा साननैल'सो दङ आखायाव। जुदि बिथाङा बेफोरबायदि खालामनानै जुदि देरहालाङोब्ला माबायदि खामानि मावगोन? बिथाङा बोरै देरहानो? दिनै दिपेन बर' सारखौ बयबो मोजां मोननानै जोंहा माने हानजा हिसाबैबाबो जोंहा स्ट्रं जादों आरो बिथांखौ माने ओरैबायदि गोसो गोरबोनिफ्राय नायगिरग्रा मानसिफोर दङ जे बिथांमोना बयबो दिपेन बर' सारखौनो नायगिरदों। मानो होनोब्ला बिथां रिहन दैमारि साराथ' बहुत बार एमएलए मन्त्रि जाबोनाय हिसाबै दा बिथां दिपेन बर' सारखौनो बयबो भट होगोन बेखौ बुंदों आरो जों बेखौ मिथिखादों आरो। खोनानो मोनदों गोबां बिपिएफ हानजानि आरो गुबुन हानजानि मानसिफ्राबो दिपेन बर' सारनो भट होगोन होननानै। नंगौ बियो, जों बेखौबो मिथिखादों। मानो होनबा बिपिएफनिफ्रायबो माखासे कर्मिफोरा जोंखौ बुंदों आरो बेबायदिनो बेलेग हानजानिफ्राबो जोंखौ बुंदों जे जोङो ओरैनोसो माने बिपिएफआव दङ, खिन्थु जोङो भटखौ थुनाय समावहाय जोङो बिथां दिपेन बर' सारनोनो ट्रेक्टरनि सुबियावनो भट होगोन होननानै बेखौ बुंदों आरो जोंनि सिगाङावबो। नोंथाङा जेरै बुंदों, नाथाय जोङो बिनि बेरेखायै मोनफा मोननै सावगारिबो जों नुनो मोनदों। जेरै दाखालि सन्जय सरगयारिया थांबाय, थिग बिदिनो दिनैबो जों नुनो मोनदों ससियेल मिडियायावहाय बिथांजों लोगोसे बिथांजों थाफानाय मा बुङो सुबुंफोरा गोबांहाय जइन जादों। बेफोर खहा खालामगोन नामा? बेफोरो जोंनि थाखाय जेबो खहा नङा। मानो होनबा थाङा नङा थांदों, जे सानैसो कर्मिफ्रा थांदों आरो आंनि बादिब्ला आं सानो जे मोनसे हानजायावनो जुदि मोनसे दलाव जुदि खामानिखौनो मावनो हायाब्ला आरो बेलेग दलाव थांनानै मा खामानि मावहैनो। आरो बिथांमोना माबायदि मानसि जों मिथिजोबखायो। माने अबावबा रिहन दैमारि सारनिफ्राय एसे थाखाफोर मोनबाय बायगोन नामा, इलेक्सननि समावहाय एसे रानला लानसि बा गाव मोनगोन नामा आदाय खालामनो, बेफोरबायदि माने साननानैसो थांनायखौ जों मिथिखायो आरो बेबायदि। नोंथांमोना फोथायोना नोंथांमोननि बिजाथि दिपेन बर'आ देरहाथारगोन होननानै? दिपेन बर'आ देरहागोन बे सियर, जों बेखौ बुंनो हायो। मानो होनब्ला जोङो बहुत खस्थ' खालामदों जोङो आइजो हिसाबैबो, आरो जोङो फिल्डआव थांदों, सुबा मिटिंफोर लादों आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौबो जोङो लोगो हमदों। बेबायदिनो माने दिपेन बर' सारा गोदान हिसाबै बिथांनियाव जेबो दागि गैया दासिमबो। माने बहुत माने रायजोफ्रानो बिथांखौ सापर्ट खालामदों आरो बेखौ जों मिथिखादों। आरो जोङो मोनसे माने मिथिदों आरो फिल्डआव हाबनानैहाय जे बिपिएफ हानजानि बा बिथां रिहुन दैमारि साराबो हयथ' बुंदों जे नांगोलनो भट होआब्लालायनो बिटिसि सरकारनिफ्राय आसनि मोना। आं बेखौनो बुंनो सानदों जे बिटिसि सरकार जाखांनायनि उनावहाय जे सेंग्राफोरनो जुबफोरनोबो 2 लाख होगोन होननानै बुंदोंमोन, बेखौबो सोर मोनखो? आरो मा आसनि होबावनो? अरुनदय आसनियाबो जोंहा स्टेटनि, आरो ओमफ्राय उद्यमिता आसनियाबो स्टेटनि। माने आइजोफोराबो दिनैनि दिनाव रावबो मिथियै गैला आरो, मिथिबायना? गासैबो मिथिजोबखादों, बुजिजोबखादों सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राबो। आं बेखौनो खावलायनो नामायो जोंनि बिमाफोरखौ दिनै अरुनदय दानजानायनि बयबो गाबलायदों, दुखु मोनलायदों। आरो बेराफारसेथिंहाय जोंहा जल'फोराबो जेनेबा 2 लाख थाखाखौ होननानै बिथांमोना बुंदोंमोन, बेखौबो मोननो हायासै। खिन्थु दिनै जोंहा साननैल'सो। आं बेखौनो जोंनि बिमाफोरनिसिम गुरै खावलायनाय बा रायजोफोरनिसिम गुरै खावलायनो नामायदों, जाहाथे बे बाराव अननानै बिथां दिपेन बर' सारनो ट्रेक्टरनि सुबियावनो भट होगोन होननानै जोङो माने आसा लाखिदों आरो बयबो माने बेबायदिनो भटखौ होलायगोन होननानैबो आसा लाखिदों आरो बिथाङा देरहाखागोनबो आरो।
राजा नोंथांमोन मानाव गेदेर दिपेन बर' सारा उदालगुरि कनस्टिटुवेन्सिनिफ्राय 100% बियो देरहाखासिगोन ओमफ्राय रिहन दैमारिया जेनसिगोन बेयो रोखा जाबाय रायजो राजा नोंथांमोन मानोना UPPL दोलोआव नोंथांमोना नुनो मोनदों जोबोद गोरों आइजोफ्रा माइनावफ्रा दिनै गोबां एक्टिभलि खामानि मावदों रायजो राजा नोंथांमोन मानाव गेदेर दिपेन बर'खौ देरहाहोनो थाखाय आरो मोनसे खोथा रायजो राजानो BPF पार्टिनिफ्रायबो माने गोबां कर्मि वर्कार्सफोरा साइलेन्ट दिपेन बर'नो UPPL आव भट होनो थाखाय साखाफारा रेडि जानानै दं रायजो राजा नोंथांमोन बियो जोबोद गोजोनथावना नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जोङो दिनै आइजो उदालगुरि जिल्ला आइजो गांखंआ स्कुटि रेलि लानाय हाबाफारि लानाय जादों जों मोनथाम ब्लकजों बे हाबाफारिखौ लानाय जादों जोंनिया सान्थि आरो खौसेथिनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों जों नुदों गोबां ब्लकफोराव गोबां गारि बुख्रेबनाय गोबां मानसि बुनाय गोबां बायदि रोखोमनि जाथायफोर जागासिनो दङ जाहाथे बेफोरो दाजाथों बिनि थाखाय जों सान्थि आरो खौसेथिनि थाखाय बे रेलिखौ लानाय जादों। फैबाय थानाय बिसायख'थियाव आइजोफोरा मा बिफाव लागोन? फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो आइजोफोरा गोबां स्ट्रङै जोङो बिफाव लागोन जों जेसांखिनि लाना दायथ' लानांगौ जों लानानै खामानिखौ मावलांगोन। आइजोफोरखौ UPPLनि आइजोफोरा साइस गैया बाइस गैया खांख्राइ बुख्रेबनानै आंबो खोनानो मोन्दों आंनो BPFनि सानैसो लोगोफोरा खिथादों BPF दोलोआव महर गोसा आइजोनि बाजार सोलिगासिनो दङ बेखौ आं खोनादों आं बेखौसो खावलायनो सानदों जायफ्रा महर गैया सेला सोबजानाय बिथांमोननियाव दङ महर गोसा नङि बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों बिथांमोना जोंनि UPPL दोलोआव फै जों खौसे खामानि मावलांगोन जों खौसे थियै जोङो मोजां सान्थि भाबै जों खामानि मावलांगोन जायफोरा रेजेकआव गोलैदों बिथांमोना जों थाबैनो फैनांगौ आं बेखौ खावलायनाय थाबाय। फैबाय थानाय बिसायख'थियावहाय नोंथांमोना UPPLनि जानानै जा खामानि मावगासिनो दङ बे उदालगुरि बियाबावहाय UPPLआ देरहागोन ना? जों नुदों दाथ' जोंनाव 100% देरहानाया सिउरखा मानोना जों आइजोफोरनियाव गोबां गामि सेल्फ हेल्प ग्रुप गोबां जायगायाव जों बेरायदों आइजोफोरखौ जों लोगो हमनो गासिबो आइजोफोरा जोंनो गोदान मानसि नांगौ जोंनो गोदान केन्डिडेट नांगौ बेखौ नुदों आरो गोबां साइलेन्ट भटार जों मोननो थांगासिनो दङ देरहानाया डिफेन्स सारा 100% सिउर। BPFनि गासैबो चेयारमेन आरो मेम्बार एक्स चेयारमेन एक्स मेम्बारफोरा जोंनो साइलेन्ट भट होनो थांगासिनो दङ बेखौ रिहन सारा मिन्थिया बिथांमोना जों लोगो हमैबा नोंसोरनो होगोन होननानै जोंनो खोथा होनानै दोनदों।